जों दिनै कक्टमा मानखा बगिरथ गन्दा दैसा आमचाइनि बगिरथ गामियाव खरकसाचिनि दैब्लासा कमल त्रिपुरा बनि उमर अंखा 15 बছর एके जों खानाका मिया आतुमसानो गरै बिग्रा नुखुङो चुक जायाबा नक सिकतानि फालनाय हनै बलंग थांफ्रो गंबाय मालायखाके गंबाय वार जाखा पुखाक जाखा माखाङो आबो बाय बनि बुकुं रग बुखु रग जतन का सासा जाक बाहान रग कागि थांबायखा खाकसा याकुं रग बाहाय वार जाक गोबां मा मारि दङ जों कक्टमा मान लगे लगेनो तिनि सिनि एग्जिक्यूटिव मेंबर एडिशननि सीएम डेपुटी सीएम जों एग्जीक्यूटिव मेंबर जों आसुलायखा इमीडिएट बनो जों रां रिवि चुबानानै जों दिनिनो जों डिसिसन नालायखा होबाय जे जों ताबो इमीडिएट अर्जेंट जे बरनो जों एकदम करिनो खुनि बरबा अर्जेंट जों बरनो ताबो रां 20,000 रां जों ताबो फाइया फार फाइग्राखा थिनागो बाहायनो जों नांखाके ताइबो जुदि साहाय्य नांखाके जों सिगांनि फैनाय बरनो चुबानाय आबन बागिनि जों खामलाय फैलेमेन्टनि अनरेबल ईएम फिसारिस दङ राजेश त्रिपुरा ताइ आं चिनि सीएम डेपुटी सीएम जों जत बायने कक सालायनो जुबा खावा हेके चिनि इब्रासरते जों अबाहेके अर्जेंट नाङि दमन सुमन जों एडिसि हाबनाय फासिनि बाइकि जुबायमान जों आबो तैयार दङ ताबो फैनाय साल बाहायनो अबाहेके गोबां मा चिनि साया सुगियाति ब्रासारनो चुबानो बगे एडिसि हाबन ताबो जों थुयैनो एक्टिभ अंलाय दं हामबाय एक्चुअली बलंग तो ताबो खानो बगिरथ आमचाइ ताइके आनि तेलेमुरा महारानी पर आमचाइ का मायं गथन दङ बनि बगिरथ आमचाइ के मसाबो दंखो गंबो दंखो एके वाक बलंनि वाक रक दङ बिसा सतर्क अंलायनो नाङो जों हजाग अंलायनो नाङो हजागै बलं रग थांलाय के विपद तो जों सैमियाबो फर विपद फायतो खानो हजाग एक्सीडेंट तो एक्सीडेंट हजागै जों थां फायखायले के जानाय हनै जों खातुं माने जतन थानि कयमुं या भारता कि जतन हजाखे दंलाय के नों बाइक एक्सीडेंट मो बुकातेनाय गारि एक्सीडेंट मो बुकातेनाय अभाय माल माता रबाय वारजों माने पोखाजों माने जों याकाय माननाय Mia ni jimi moja Mia noitaro na Mia tos kumbai tabuk edisi habang hoiti norok subasu rok hebani norok bahai ma thong abo bakhaga ani one edisi habang sara juda juda tripurani minister rok hai ke ba nongni elakani MLA rok phaidina phike norok tabo tujura ni to phayako bungka mo bini komol joitirpura tamo tan thamani bo nokshi tan thamani oksi jaru tan thasongni jaru tani nokshi tani Hangka matra belum hangka maza kah. nokshi noksa tamalia dabo trukha aise kubang aise phaisi prana yautoi रेशन कार्ड रक दङ रेशन कार्ड दङ माइरं 20 केजि मात्र 20 केजि बीपीएल दङ बीपीएल के ताव रक समखायसा न खाय बेन हाजिरा खायजा पुराव माइटं सासे खायख्ला अब बेन दायो नखमान जे बाङो बर' रावआव थांनाय समाव मा थाङो हाजिरा आरो बाहार हाजिरा खोजाखले बेनि तांजया तां सुबिया ताङो बेनि हखदिया हावै गांखाय दिया खायो माइ सुदिया सवै जानो दङ बाबु दङ बिनि फैया बनि आश्राय 2 বছর कायसा 4 বছর कायसा 4 বছর कायसा बावनो नाय मा दङ हेल्थ कार्ड तो दङ